खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 23 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आलफा उदां उदखारिया आफादनि सासे केडारखौ एरेस्ट खालामबावदों। अरुणाचल प्रदेश रायजोनि तिराबाव रौनि हानजाया गोख्रों सिग्रोमनानै बिजु बागटी मुंनि सासे आलफा उदां उदखारि आफादनि केडारखौ एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय बिजु बागटीआ डिब्रुगढ़ जिल्लानि थागिबि आरो बियो 29 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। सासे बर' सुबुंखौ जिउनि साजा फोसावबाय। थांनाय 2019 मायथाइयाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि थानायाव गसर होजानाय ईशान नार्जारीखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। ईशान नार्जारीया थांनाय 2019 मायथाइयाव गावनि फिसाजो बायदि समान बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो पुलिसजों एरेस्ट खालामजानानै जोबथेसालियाव दोनजादोंमोन। नाथाय दा 3 बोसोरनि उनाव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। आसामनि चराइदेव जिल्लायाव एजेवाइसिपि आफादनि सासे दैदेनगिरि साजु बराखौ सासे 12 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ मलेस्ट खालामनायनि जाहोनाव एबा गाज्रि आखुजों गाग्लोब नाजानायनि जाहोनाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। हिन्जावसानि नखरनि मानसिफोरा पुलिसनि केस होनायनि उनाव साजु बराखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। ससियेल मिडियानि गेजेराव बयजोंबो सावरायजाग्रा आरो बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि उर्फे जावेदखौ माखासे सान सिगां जिनाहारि खालामनो थाखाय आरो नोंखौ बुथारगोन होननानै हुमखि हरनाय जादोंमोन। उनाव मुम्बाइ पुलिसआ जाथायखौ खौरां मोननानै केसखौ लानानै उर्फे जावेदखौ हुमखि हरग्रा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय नवीन गिरि। उत्तर प्रदेश रायजोनि हामिरपुराव सासे 6 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'आ पेन्सिल सेनायनि गुन्द्रा बिगुरखौ मन'फ्लांनायनि उनाव गोदोनायाव नांथानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गथ'खौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। थैनाय गथ'नि मुङा जाबाय आर्तिका, 1 थाखोआव फरायगासिनो दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारा ओनसोलनि केन्द्रीय विद्यालय साखाथियाव सासे गारि सालायना थांनाय सुबुङा सासे सिख्लानि खर'नि खानायखौ हरखाबै हमना बोना लांफादोंमोन। उनाव साखाथिनि मानसिफोरा जमा जानायाव दायनिगिरिया खारखोमालांनो हादों आरो दायनिगिरिनि मुंखौ रौहान आगरवाल होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय आगरवालआ बे जाथायखौ मानो खालामखो बेनि गुबै जाहोनखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। रेल बिफाननि सासे टिटिनि गाज्रि आखुआ सोराङाव फैदों। रायपुरनिफ्राय आजमेर फारसे ट्रेनजों थांबाय थानाय सासे 25 बोसोर बैसोनि जार्मान हादोरनि जार्मानि सिख्लाखौ रेल बिफाननि सासे टिटिआ मलेस्ट खालामनायनि जाहोनाव एबा गाज्रि आखुजों आथोनाव गाग्लोब नाजानाय केसनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजानानै गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय टिटिनि मुङा जाबाय बिशाल सिंह। बिशाल सिंहनि हेंथा जार्मानि सिख्लाया पुलिसनि केस होनायनि उनाव जाथाया सोराङाव फैनानै बिशाल सिंहआ गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। मध्य प्रदेश रायजोनि छिंदवाड़ायाव सासे दुथां फिसाज्लाया मबाइल बायनो थाखाय रां बिनायखौ मोननो हाजोबैनि जाहोनाव गावनि जोनोमगिरि बिमाखौनो गनजों गाग्लोबनानै इनायै गोब्राब जखम खालामदों आरो हस्पिटालाव थिसनजाहोदों। गावनि बिमाखौ बुग्रा दुथां फिसाज्लानि मुङा जाबाय बिन'द। बिन'दआ गावनि बिमानाव मबाइल बायनो थाखाय 25,000 रांखौ बिदोंमोन, नाथाय राहा गोथे जानाय बिमाया 15,000 रांखौल' हरनो हादोंमोन। बेहायनो बे जाथायखौ खालामदों। उत्तर प्रदेश रायजोनि बागपातआव सासे 7 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गावनिनो असे बिमाय आरो बिबथैनि फिसाज्ला गथ'आ खुसेर बागानाव लांनानै इनाय बुथारदों। बुथारग्रा सानै दुथांफोरा गथ'खौ किडनेप खालामनानै गथ'नि बिफानिफ्राय 40 लाख रांखौ लाखांबायमोन आरो रांखौ लाखांनायनि उनावबो गथ'खौ इनाय बुथारदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय शौर्या।
गथ'नि बिमाय बिबथैनि फिसाज्लाजों लोगोसे आरोबाव सासे दंबावोमोन। उनाव गथ'खौ थैना थानायाव मोननो हानायनि उनाव पुलिसा जाथायखौ नायबिजिरनानै साथामबो दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय बिनेट, बे जाबाय बिमाय, आक्सित, बे जाबाय बिबथैनि फिसाज्ला आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय दानि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।